नै थास' बिबार नागिरगासिनो दं आङो दा हाग्रा सिं मोननै मोनजेनबाय थास' बिबार गिबान खुलुमबाय दिनैनि मोनसे गोदान भिडिअ साफ्रोमखौबो गोसो गोरबोजों दंब्रदै बरना लाहरना जाबाय भिडिअखौ मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलांदो आरो जाय बिथांमोना चेनेलाव गोदान फैदों साबस्क्राइब खालामनानै लादो गावनि फंबाय साननानै थास' बिबार नागिरगासिनो दं आङो दा हाग्रा सिं थास' बिबार बिथिं बारसे नुहुरदोंमोन र' थास' बिबार ओइ नै थास' बिबार जानो लुबैदोंलै नोंथांमोन नै थास' बिबारा नै थास' बिबार बियो माने ओरैबायदि थास' बिबारा गोथाव जागासिनो दंनो मानि थाखाय गोथाव आंबो बारा मिथिया माने दामाबो बिराद गोसा जादों नालाय ओंखायनो दिनै आंबो थास' बिबारखौ बिराद जानो लुबैदों दे बेनिखायनो माने थास' बिबारखौ आङो दायो नागिरगासिनो दं आरोना नैबे हाग्रा बेसेबां मोनो नोंथांमोना देखायलांनो नाजानोसै दिनैनि ब्लगाव मा देखायलांनो नाजानोसै नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय मोजां मोनदोंब्ला बेरेबो दंलै नोंथांमोन नै नायनो हागोन हाग्रायाव ना गोबां जाला माला बुस्थु थायोना जिबौफोरबो थानो हागौ बायदिसिना थानो हागौ नै बेरेबो दङ नै दायो लागायग्रोसै नामाब्रा खाबाथाय माबा लासै खाहरनोसै आङो थास' बिबारखौ मोनजेनबाय नोंथांमोन नै अरे कहना क्या चाहते हो मोननै मोनजेनबाय थास' बिबार माबायदि गोथाव दिनै एसे बेदरजों लागायनो आंबो एसे जानि आंबो थास' बिबारखौ माने जोबोद माने गोथावथारनो थास' बिबारा खाबायानो आं नै बेनिफ्राय नै बेरे दंदो नोंथांमोन नै बेरेबो दङ नै खाथियावनो एसे देरबाय बेरेयाबो ओइ मोनसे मोनबावदों थास' बिबारखौ नैयावहाय बारसे दंबावो नै जाहांबायानो नै थास' बिबारा मोनहांबायानो ओयाव नुबावदोंमोन र' नै थास' बिबार बेखौ बुङो थास' बिबार नै थास' बिबार फाइनालि मोनसे मोनबावबाय थास' बिबार हाग्रायाव माने गिनो गोनां ना बुहुद जाला माला बुस्थु थानो हागौ बेनिखायनो एसे नायै थास' बिबार थास' बिबारा बबेथिं दंबावो थास' बिबार मानसिफ्रा मालाय जाजोबथारबाय आङो माने जाथ'नाय जायाखै ओंखायनो आंबो दिनै थास' बिबार जानो लुबैदों थास' बिबार नागिरदों आं आरो एसे नागिरबावनोसै र' बबेथिं मोनबावगोन थास' दंफां थानाय जायगाथिं थांनि र' हाग्राफ्राव माने गिनो गोनांलाय बुहुद जाला माला बुस्थु थानो हागौ ना हाग्राफ्राव माने जिबौफोरबो थानो हागौ बेरेथ' नोंथांमोना नुखाबायानो ना दालाय नै एसे मोनहांबाय दायो आरो नागिरबावनि नै बेबायदि माने थास' दंफां थानाय जायगाफ्राव नागिरनि थ' नोंथांमोन थास' बिबारा मानि थाखाय दाम गोसा एसे मोनथिबाय आरोना आङो जोबोद खस्थ' माने नागिरनायाव खानायाव आंबो खानानै मोनबोबाय नै थास' बिबारखौ मालाय थास' बिबारखौ आदा बिबारसा आदा दोनबिर आदा बाबुमोना जाजोबथारबायनो जोबोद गोथाव मोनदोंनो नै आंबो खानानै मोनबाय एसे थास' बिबारखौ बेखौ दिनै अमा बेदरजों लागायनांगौ थास' बिबारखौ बेसे गोथाव नायथारनि आंबो बिराद माने गोथावथारनो दामाबो गोसा जादोंनो एसे नागिरबावनि र' नोंथांमोन नायलांबाय थाब्लानो जाबाय बे थास' बिबारनि दिन सोरबा बेदरजों जादों सोरबा ना गोरानजों जादों जा गोथाव मोनजाखादों खोमा आंहा दिनैसो नागिरलागासिनो दं माने लास्टआवसो आंहा दिनै माने बिराद गोथाव होननायखाय आङो माने जानो लुगैना थानो हाथारैनि थास' बिबारखौनो नागिरलागासिनो दं आरोना थेवब्लाबो जानो आन्था एसे मोनबाय मानगा होनो आन्था गारामाखौ बेखौ आङो बेदरजों लागायनोसै दिनै थास' बिबारखौ थ' नोंथांमोन मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक होदो नै बेयावनो नागिरबाय आङो हाग्राफ्राव खिन्थु थास' बिबारा बेयावहाय गैला आरोना खानानै लांजोब्बाय मालाय आंहासो जाम्बा लास्टआवसो नै दिनैसो नागिरलागासिनो नै बेसेबां मोनबाय आङो नागिरनानै बिराद गोथावनो मानसिफ्रा माने बिराद जासोदों बिराद सोलिगासिनो दं दायो थास' बिबारनि दायो माने दिनानो थास' बिबारनि दिन जागासिनो दं नालाय बेनिखायनो जोबोद जानो लुगैनानै आंबो थास' बिबारखौ थानो हाथारैनि एसे नागिरनाय जाबाय आरोना एसे आंबो जानानै माबायदि मानो माबायदि गोथाव मोनो एसे जानोसै आंबो दिनै खिन्थु बेदरजोंसो जागोन दे नोंथांमोन थास' बिबारखौहाय नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला मोनसे लाइक होदो आरो चेनेलाव गोदानब्ला गावनि फंबाय साननानै साबस्क्राइब खालामना लादो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बारा गोलाव खालामला एसेयावनो दोनसै जय बर' हारिनि गोजोन्थों।